Ada, sekado. Hut, berefunsan majestap. Oi, गथ' disturb बेरेफुंजानि. बे मोसौआ गलियाव दं फोथाराव खाहै। बोरै खादोंब्रा खानायफ्रालाय थ' सिदा थ' ओरैसो जाम्बा सिदा थ' Hey. साला माथो मोजांथारमोनलै ओइ भाइटि आंनो साहा हरदो आरो बे खाटानेमखौ हरदो खाटानेम गैयालै बाव न' बेखौनो जादो आया आं नोंखौ उमुख सानदोंमोन ओइ दखानदार आंबो साहा लाबोदो न' माथो मेथाइखौल' जाबाय थाखोब्रा बेलाय आं खिनो ओंखारबायलै मोनलांबाय साला एতিয়াহে मजा पाब आइदै माथो सुख गैयाब्रा जानो लोंनोबो सुख गैया गाबनोबो सुख गैया आइदै गबाय नामा आसोल नों खदेन सालाबाय था र' हैद साला कुत्ता हारामजादा मिस्टि Ayah आंनि मिस्टिखौ जाबाय नालाय जालायबाय बिसिना र' नोंसोरो नोंखौ उनावसो नायगोन आं बेरेफुंजानि जुथा लंपेन्ट गाननानै अहाय थांनो नागिरखोलै बियो हाब माथो दाबो फैयाब्रा
Ayya. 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 Ay. Hay जाबायलै गस्ला फुनांसिगोन बडि देखायनांगौ सिख्लानो फसायलांनायनि एसे या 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 हुइ वो वाइ वु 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 या जु वु जाबाय ओइ रथनाय आं नोंखौ मोजां मोनो कि आं नोंखौ मोजां मोनो माने कि बुजानाय आइया माथो एसामिससो दे जेबो नङा इकले एखौ बुजिना पालुं एने पलायगल थैस आंलाय बेखौनो बर'सो नंदोंमोन एसामिससो माथो सिख्लायाथ' साइसमोन माबा मोनसे खालामबाबो फोथायथारगोन आं बे सिख्लाखौ मा राहायै फोथायबावनांगौ जाखो आंलाय बे सिख्लाखौलाय एसामिसबो रोङा मा गबाय नामा नोंथां मालायबा मानो जारला मा बुंनाय जाखो बे नोंना नङाब्रा आं स्कुलाव गबाय नामासो होनदों नोंखौ बेखौनो दोन बुंना दे जाबाय दे ओमफ्राय माथो टेनसन माबालै आं सासे सिख्लाखौ मोजां मोनबायमोन ना ओमफ्राय बेबो एसामिससो आंबो एसामिस रोङा ओंखायनो बिराद दुखुआव दङ आं हाब दाबो एफा गिदिर देलायनानै एसामिस रोङा एफा गिदिर देलायबाय हिन्जाव लालायनो सम जालायबाय थैस हाब रोङा नालाय जोंहा बे बावनाव थांदो जोंनि गामियावनो दङ एसामिस टु बड' ट्रेन्सलेट खालामना होग्रा अ नङाबा दे थांदो होमबा दे पतली कमरिया मोरे हाय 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 पीर से नजरिया मोरे हाय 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 पतली कमरिया मोरे हाय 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 पीर से नजरिया मोरे हाय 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 कमरिया मोरे हाय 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 पीर से ओइ किते बापुरे होय मानसिखौ बिदि बागदाव होयो माथो जाम्बा बायदि बाज्लावबाय थाखो नोंहा बाज्ल'नायसो नुदों आंहा रिल्स भिडिअ बानाय दं बाव आं एसामिस सोलोंनो नागिरदोंमोनलै मा एसामिस सलंनो माबालै बाव माने आं सासे सिख्ला एसामिस सिख्लाखौ फसायबायमोन ओमफ्राय दा बेखौ प्रप'ज खालामनो थाखायनो आं दा एसामिस सोलोंनो नागिरदोंलै बाव अ बिदिसो हानाया हागोन दे बाव नाथाय जइन फिस नांगोन दे हाब बाव एसामिस सोलोंनो जइन फिस नांलायगौ आरो मा नाङा आंहा रिल्स भिडिअ बानायनायावनो बेसेबां फैसा खामायो आरो नोंखौ फोरोंनांगौब्ला आंहा टाइम लस जागोन भिडिअ बानायनांगौआ जइन फिसखौ नांथारगोन दे जइन फिस बेसेबांबा बिगोनलै बेबा आंनावथ' गरसेबो गैया मा खालामबावनोलां बेसेबांथो नांगोन बाव 1000 थाखासो नांगोन दे जासिगोन दे आं माबा मोनसे खालामबाबो होफैथारसिगोन दे बाव थाथ' दे आं थांसै ओइ बांगाल र' Hai Rella, anggur nam bangal nago, anggur nam aharali seggo. ओइ मा आंगुर सेक होनलाबायखोब्रा दाउ सेक होनायथां बालथां Allah, iko ilogo, isu ibuslam na. ओइ बुजिगोन ना बुजियाब्रा इंलिससो रायलायनोसैलां
This is my buffalo and the cowing and panning. কি বান্ধে হার বাসেছে দেহি আছে চলেন Oh. Oi Bangal, cigarette hot? आंगुर खासे सिग्रेट नाय गो आंगुर खासे बिरि आसे गो खायबा मा होनदों? बिरि आसे गो नेन दादा Hoit, नाङा आं cigarette सोबो. आंगुर साथि सिग्रेट नाय गो आंगुर बिरि खाय Hoi, ओरै. এই জমির মধ্যে কি বান্ধে হার বাসেছে কিছুই বুঝলাম না Hoi. Hoi. আচ্ছা এখন সে বুঝলাম গুরু দেখবার জন্য আনছে मोसौआ अबेमोनथाय बेना बे जाखोथाय बैनो बै ওইটা গুরু বেসবো होइट मा गुरु मोसौसो बे ओहो हो ओहो हो अरे अल्लाह आंखौबो सिनाया नालाय ब्रा हो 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 ओइ र ओइ बांगाल मोजां हम मोजां मोजां हम खारगोन आंखौबो सिनाया नालाय ब्रा ओइ फैसा बेसां होगोन अरे दादा नाल गुरु बिसि दाम नाय गो 1000 टाका नेन 1000 थाखा बेल'जों माथो होनांगौ दे एसामिस सोलोंनांगौ हानाबाबो जाया एसे बारा हर না রে দাদা আমি এক টেহাও বেশি দিতে পারবো না আমার কাছে টেহাই নাই নেন দাদা एसेल' आरो हरबाव বেচলে বেচেন না বেচলে আমি যাই दे you go I go বুহুনি হইল গো বড় মানুষে ভরা টকা ফাইলাম গো এই নালগুরু আমি বাজারে নিয়ে 30,000 বেচমু ओइ बाव ओइ কি रिल्स भिडिअ बानायदोंमोन नामा बानायनो नागिरदोंमोन आं ए नै लाबबायमोन आं फुरा दं दा फैसाया औ दिनैनो सोलोंसै औ सोलोंसै होनबा हताराव हो जिरायदो बेयावनो आंखौ एसे गोलाव लादो ओरै आं नोंखौ मोजां मोनो माने मैथुमाक हालफाव आं नोंखौ मोजां मोनो माने मैथुमाक बालफाय बिदि नङाले मैथुमाक हालफाव बालफाव आरे बिदि नङाले मैथुमाक हालफाव बालफाव ओमफ्राय बाव आं नोंखौ हाबा खालामगोन होननायालाय खेमसे हांखौ ओरै खालामबाव मा फोरोंग्राफ्रामबो मा हां बोखोनाय बेमारफोरसो दं नामा नोंनाव सोलोंनोबा मोजां सोलों नङाबा आं नै ओंखारलांनोसै बिदि नङालै बाव दे जिरायफिनदो दे मोजां सोलोंफिनसै आं नोंखौ एबार कम्पो स्टाइलजोंसो फोरोंनोसै एबार आं नोंखौ हाबा खालामगोन माने मैथुमाक बिया फाटिम आं नोंखौ मोजां मोनो माने
मैथुमाक फालफाव फालफाव एसे रंबायथ' रोंबाय आं नोंखौ मोजां मोनो माने मैथुमाक बालफां आरो आं नोंखौ हाबा खालामगोन माने मैथुमाक बेया फातिम हत नोंजों जेबो जालालै गाबोन फरंसै आं थदु थौ गाबोन फैगोन फैगोन थांदो बाव दे बालावसो सोलोंबावगोन आं नोंजों गाबोननो प्रप'ज खालामहैगोन आं मालै आसोल गारि लाबाय नामा मालायनि गारियाव डिस्टार्ब र' हिनजाव लागोरनां जोथोबनि फैसाजों थारसो लागोन आं ओइ र' माने मैथक मा होनोमोनथाय मैथुमाक बालफाव थैस खावलायासो गोजा गोजा जागुलायबायदां थैस हिनजाव प्रप'ज खालामबाबो सोरबा जायोब्ला थैस खाफालानो सुनिसोलै आंना मोननाय नंला नामालै बे जुगावलाय ए मोसौ सिखावथ' बेनोलै होसो आइदै बांद्राय दाबुसैलै साजोब्बाय आइदै सिङानो देब्बाय गसां आइदैलै गस्लाखौ दाबिसैलै बायनानै होनो हाया जोंना आइया आइदै गस्ला जिबा आं मादै न'आव थांबावनांगौ आइदै साला मोसौ खावग्रा माबायदि मोनदों एबारनिफ्राय खावबायनांगौबा ओरै होनानै दलद दोनगोन आइदै हाट बबेनि भिखारिफोर फैलाबायोब्रा साला सुमात्रा आंखौ सिनायला आइदै आयै हनै सोरबा भिखारि फैदों थाइसे फैसा लानानै फैलाय आंखौनो सिनायला बिदाखौनो हाय गसाय मा जाखो र' थांगौ आयौ माथो आदासो आयै फिसा सोर बिदि खालामलाबायना हरखोसै नोंखौलाय आयै फिसा माबालै आयै आं न'नि मोसौखौ फाननो नागिरनाया मालायनि मोसौखौ फानफ्लांनानै फैना हरजाबाय साला बेटा नों न'नि मोसौखौसो फाननो नागिरदों आइदै